नोंथांमोनखौ पामिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे मालायनि क्लिप लानानै फैदों होमब्लाबो नोंथांमोना देखायलांनो नाजागोन आरोना मादैनि माखासे काबादि गेलेनाय आरोना दख'ना पार्टिनि काबादि गेलेनाय नोंथांमोना नायनानै मोजां मोननो हागौ जाहाथे बेबायदि बुरै बैसोआवहाय माने दख'नाजोंहाय मेच नांलायनाय आरो नोंथांमोना नायलांबाय था बेजों लोगोसे माखासे आदै मादैमोननि फेशन खालायनाय आरोना फेशन थाबायनाय बिथांमोननि मडेल खालामनाय बिथांमोना जाय जेरै हागौ ओरैबादि नांलायदों आरोना नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो ना मा होनो चलो दाथैखा बुरैफ्रा रावबो नै फोरोंदो मादै फोरोंदो दे बल जा ayo mari lagi pok nonglah बेजों लोगोसे लोगोफोर मोनब्रै लेंगुवेज जोङो खोनानो मोनबावगोन मोनसेयानो जाहैबाय इंलिश असमिया मिसिं आरो मोनसेया बड' दा नोंथांमोना जेनेबा खोनासंनानै लानो हागोन मिसिङावहाय माबायदि रायलायो आरो इंलिशखौथ' बयबो मिथियो आरो बेजोंहाय असमियाखौबो मिथियो दा मिसिं बड' इंलिश असमिया नैबे मोनब्रै लेंगुवेजखौहाय गावबाथा गावै बेखौ फारियै माने बेखेवलायगोन आरो नोंथांमोना मोजां मोननो हागौ नायलांब्लानो जाबाय Translation English असमिया Missing Bono Greetings नमस्कार Kumruksadung खुलुमबाय Let's learn new languages নতুন ভাষা শিকো আহক Kaja anu abangko lukaislai गोदान राव सोलोंनो फै Oh, it's good এয়া ভাল কথা Oh aina abuman बे मोजां बाथ्रा What is your name? আপোনাৰ নাম কি No amina kon नोंनि मामा My name is Anushka Prasad মোৰ নাম হৰ্ষিতা দলে Mo amin Anil Kumar Pegu आंनि मुङा बिमल स्वरगियारि Where are you from? আপুনি ক'ৰ হয় No kolakkan नों बहानि I am from Gogamukh মই গোগামুখৰ Mo silabtharok आं गगामुखनि Have you had your lunch? দুপৰীয়াৰ আহাৰ খালেনে Long apin dotobone सानजौफुनि आदारखौ जाबायना Yes, I have হয় খালো Oh dotobong जाबाय Please be seated অনুগ্ৰহ কৰি বহক Ajoko tetpotokai अन्नानै जिराय Please give me a glass of water অনুগ্ৰহ কৰি পানী এগিলাচ দিয়ক Asiglas ko bilay ne अन्नानै दै गिलाससे हर Will you have tea? চাহ খাবনে Sa tuye ne नों साहा लोंगोन ना You are looking handsome today আজি আপোনাক ধুনীয়া লাগিছে Nom silo kaligdum दिनै नोंखौ समायना नुदों Oh, thank you माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनो दा मोजां मोनोब्ला अननानै शेयार खालामना होदो लोगोफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे फेसबुकआवबो अननानैहाय फल' खालामनानै होदो 10K जाथारनोसै नोंथांमोननि अननायजों जाहाथे 10K जानो हायो थाबैनो आसा खालामबाय बयखौबो खालामैफोरखौ खालामनानै होगोन होननानै बाय बाय